Hello guys, Gwbao and welcome back to my YouTube channel. So guys, Gwbaoनि उनाव खेबसे मोखां दिन्थिनो फैलायबाय आरोना आङो दा सानदे आंना माने सामार इन्टार्नशिप सोलिबाय दङ आरोना माने आं बुंदोंमोन जिहेतु जे आङो MBA हेल्थ केयार मेनेजमेन्ट फरायबाय दङ होननानै ओमफ्राय जोंनिया दा मास मोननैनि सामार इन्टार्नशिप होदों आरोना ओमफ्राय इन्टार्नशिपा माने आं इन्टार्नशिपखौ GNRC हस्पिटालाव GNRC 6 माइलाव माने खालामबाय दङ आरोना ओमफ्राय दा डिउटियाव आं थांनो ओंखारनो नागिरदों ओमफ्राय दिनै माने हायोबा आं नोंथांमोननो एसे दिन्थिनो सानदों आरोना जोंनिया डिउटियाव माने माबायदि खामानि थायो माबायदि थाया मा मावनांगौ माने जुदि पसिबल आरोना जिहेतु हस्पिटालाव माने बारा माने भिडिअ बानायनाय एलाउ थाया आरोना हस्पिटालाव बाट जोंनिया खामानिया बांसिन माने अफिस रुमावसो आरोना थ' जुदि हायो आं अफिस रुमखौ एसे दिन्थिनो नाजागोन ओमफ्राय मा खालामो जों इन्टार्नशिपआव जुदि हायोबा एसे नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन ओमफ्राय डिउटिया माने जोंनिया फुंनि 9टानिफ्राय बेलासिनि 5:30सिम थायो आरोना थ' बिदिनो माने एकदम फैनानैबो बाय रेस्ट लानानै दुगैनानै माने ओंखामानो संनो जाखायो आरो माखासे प्रजेक्टनि खामानि थायो रिपर्ट बानायनो थायो थ' माने बिदिनो एकदम सोलाबथाराखै आरोना बे साननैसोआ बिराद बेस्थ' ओमफ्राय आं दा डिउटियाव थांनो ओंखारनायदों आरोना दुगैनायनि सिगाङावनो आं दिनै माने एसे खानायखौ हाना लानो सानदों आरोना खानाया माने एकदम गाज्रि जाजोब्बाय बारबो नांबाय थायो गारिजों थांलाय फैलाय जाबाय थायो नालाय खानायाबो गावला जोब्बाय माने बिजौफोरा माने गावजोबदों थ' एसे हास्र'नो होनना सानदों आरोना हास्र'नानै हानानै माने ओमफ्राय दुगैनानै आङो रेडि जानोसै ओमफ्राय खानाय हास'नायखौ आं नोंथांमोननि एसे दिन्थिनो आरोना माने दिनै आं गावनो हारसिंनो हानो सानदों आरोना खानायखौ ओरैनोबा बांसिन हारसिंनो हायो खिन्थु ओरैनो स्ट्रेट हायोमोन आरोना दिनै एसे लेयार काट होनो नागिरदों आरोना मैयानो माने इउटिउबाव नायना दोनखादों माबायदि हागोन होननानै ओमफ्राय जायोना जाया एसे हाना नायनोसै आरोना ओमफ्राय फुरा खेमसि लाखाबाय खेमसियाबो जा गोरलैसो आरोना एसे खानाय हबाय आङो खानाय हनायावनो खानाया जेसेबां हनाय जादों माने एकदम जोथोन लानो सम मोनथाराखै आयौ आं नोंथांमोननो दिन्थिनो आरोना बेसेबां खानाय गदों खेबसे हगासेयावनो जाबायदि खानाय गनाय जादों माने जोथोन लानो मोनथाराखै आरोना खानायखौ जा गनाय जादों ओमफ्राय दा फार्स्टआवनो आङो सिगांथिं लाबोना लागोन आरोना खानायखौ बारा गुसुं हाया ओरैनो एसे बिजौखौ माबानानै आयौ अनदोबो आं हानो अनसोनाय मोनो आरोना खानाय हानो एसे लावसाब हांबायबो बायदिया हानोसै हाला लुकखौ मिथिला आरोना आङो फाइनेल लुकखौ नायनोसै जादियासै आरोना मोजाङै रोङाखैबो ओरैनो हाला जोब्बाय आरो उनावहाय मोजाङै हासिगोन भि काट बायदि जाबाय आरोना जेबो लेयार बायदि जादियासै जादियासै जाबाय सोलाबला माबार दुगैनोसै ओमफ्राय थांसै आं थांगासिनो ओमफ्राय अखासो हादोंमोन आरोना दा एसे हागाबाय अखाया आं सफैबाय हस्पिटालसिम बेनिफ्राय GNRC हस्पिटाल 6 माइलना बिल्डिंआ गंनै आरोना गंसेया OPD बिल्डिं गंसेया IPD बिल्डिं ओमफ्राय IPD बिल्डिंआ जोंहायसो आरोना लामानि ओजों साइडसो ओमफ्राय दा आं थानाया OPD बिल्डिं ओमफ्राय आं दा अफिस रुमसिम थांसै आरोना जोंनि जिरायग्रा जायगासिम आं दा सफैबाय अफिस रुमसिम बेनिफ्राय आं नोंथांमोननो दा एसे दिन्थिगोन आरोना जों मा खामानि मावनांगौ जायो बेयावहाय जिहेतु जों दा माने इन्टार्नसो नालाय बेनिखायनो जोंनो बारा एसेबांबो खामानि होआ आरोना एसेबां माने गिदिर खामानिखौ होआ ओरैनो फिसा फिनलाफोरखौ होग्रोदो दासान्दि ओमफ्राय जों फार्स्टआवनो गावनि एसे प्रजेक्टनि खामानि मावग्रोनानै लादों बेनि उनावहाय
नै बिदि माने पेशेन्टनि फाइलफोरखौ जोंखौ अडिट खालामनो होयो आरोना माने जायफोर पेशेन्टआ हस्पिटालाव थानानै थांबाय बिसोरनि रेकर्ड लाखिनो लोगोसे माने रेकर्डफोरा गासै थिगैनो दङ ना गैया गासैबो कारेक्ट जादों ना जाया बेफोरखौ माने नायनो होयो आरोना मेइनलि क्वालिटी डिपार्टमेन्टाव लादों नालाय जोङो ओमफ्राय गाइस नै खामानिनि गेजेरावनो सिंग्रा गल्ला आरो साहा मोनलोंबाय आरोना दिनै माने जोंनि सासे सारना माने गथ' जोनोम जादों आरोना मैया बेनिखाय दिनै एसे फिसायै पार्टि होबाय आरो सारा जेब्लानो 3टा बाजियो आंनि मेगना माने हमथानाय बायदि जायो आरोना जा उन्दुनो ओंखारखायो माने आगोलावहाय 3टा 4टा बेफोरबायदि टाइमाव माने उन्दुनायनि हेबिट दंमोन आरोना सानाव ओमफ्राय दाथ' उन्दुनो मोनला पुरा माने 9 to 5:30 माने बेवहायनो थानांगौ जायो ओमफ्राय जा उन्दुनो ओंखारो आरोना बेनि थाखायनो आं एसे बाहेरायाव ओंखारबोबाय ओमफ्राय सानबायखि एसे माने लेमन जुसखौनो लोंना होनोसै आरोना एसे कारजि रोसिफोरखौनो सोना होनोसै जाहाथे माने उन्दुनो ओंखारनाया खारो एसे बेनि थाखायनो आं पुरा थान्दा थान्दा गिलाससे लेमन जुस लाबाय आरोना फाइनेलि गाइस दा माने 5:30 बाजिसिगोन आरोना एसेल'थारसै बाजिनो बेनिखायनो माने दा गोसोआव बिराद खुसि मोनबाय आरोना माने बे टाइमखौनो नेना थाबाय थायो आरोना माब्ला 5:30 बाजिगोन माब्ला 5:30 बाजिगोन ओमफ्राय दा बाजिथारसिगोन बेनिखायनो आं दा थांनो रेडि जानोसै आरोना माल माथाफोरखौ सोस्रांसै बेगाव बेनिफ्राय गाइस आं दा थांगासिनो ओमफ्राय अबस्था गैला आरोना मानसिया मोखां सोखां जा उन्दुनो ओंखारबाय खालि सियायबायल' दं ओमफ्राय आं नै दा थांगासिनो बिदिब्ला गाइस दोनथ'नोसै आंनि दिनै बे भिडिअखौ गुसुङै बानायबाय आरोना हस्पिटालाव जिहेतु बारा एसेबां खिन्थिनोबो हाया नालाय बेनि थाखाय ओरैनो गुसुङैनो भिडिअ बानायसाबबाय थ' बिदिब्ला दिनैनि थाखाय एसेनोसै गाइस बाय बाय